मानोना 12 साल' देरहानानै हारसिङै सरकार दानो हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। डाঙरियाय माने 5टा माने डिपार्टमेन्ट अखम सरकाराव घुराय दिले। आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय। दा इउपिपिएलआ मा रोखोमाव जेना एबा मानि थाखाय जेना बेखौ रोखा खालामदों लरेन्स इस्लारि सारा। दा गावसोर मानि थाखाय रायजो राजाजों अनसायबोआखै अनसायजायाखै दा नोंथांमोनहा नायनानै ला। दा बेयाव थांनायनि सिगां बे टपिकआव लरेन्स इस्लारि सारा बुङैनि सिगां बुंनायखौ खोनासङैनि सिगां दा राकेश ब्रह्म जे बे सारा मा खोथा बुंदों आरो बिनि जे मुस्लिमफोरनि टुपि जे हमनाया बेखौ मोनसे पलिटिक्स बानायदों नङासे नोंथांमोना खोनासंनानै ला बियो आरो मा रोखोमै बुंबावलांदों। दा फैबाय थानाय बिधान सभायाव हाजारखि बुङा मानो इउपिपिएलआ देरहाबावगोन नोंथांमोना नायनानै ला। बोसोराव जेरैबायदि जोङो एलायन्स दानानै सरकार सालायनो गोनां जादोंमोन काउन्सिलाव मानोना 12 साल' देरहानानै हारसिङै सरकार दानो हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। जोंनि जे थांखि जोंनि मेनिफेस्ट'आव थानाय खामानिफोरखौबो जों मावफुंनो हायाखैमोन। बेखौ रायजो राजाफ्रा दायो बुजिदों जे दिनै मात्र 12टाल' देरहानानै सरकार दानाय आरो 28टा मोननानै सरकार दानायनि गेजेराव गोबां फाराग दङ। दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा हमनो हादों। गुबुन हारिफ्रा सानदोंमोन दस्रा दा देरहाखांनायनि उनाव काउन्सिल दाखांनायनि उनाव नुनो मोनबाय दिनै बे सरकार सालायनाय हान्जाया गुबुन रोखोमैसो दावगाबाय थागासिनो दङ। दा बेनिखायनो बेवहाय मोनसे सोलायनायखौ लुबैदों जे इउपिपिएलआ बेबायदि माने माब्लाबाबो रायजो राजाफोरखौ लानानै बेबायदि माने थगायनाय मोनसे राजखान्थिखौ खालामाखैमोन। दा बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसानि मानसिफ्रा लुबैफिनदों नङा जोंहा माने सायख'नायाव जोंहा गोरोन्थि जाबाय এইবার फिन जों इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ सायख'फिनगोन होननानै बिथांमोना दायो बुंदों जायनि थाखाय जोंखौ थुलुंगा होदों। जों সকলো জানে আমি খুব বেয়াকে হাৰিছো গতিকে এতিয়া মানুহে হাগ্ৰামা ডাঙৰীয়া খুব মানে এটা পৰিৱৰ্তন আনিব বুলি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কাম কৰিব পৰা নাই। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মানে 5টা মানে ডিপাৰ্টমেণ্ট অসম চৰকাৰক ঘূৰাই দিলে। বিভিন্ন মানে মিছা কথা কৈ পেলাই তেখেতে মানে ৰাইজক মানে ঠগবাজ কৰিবলৈ সক্ষম হৈছিল। কিন্তু এতিয়া ৰাইজে বুজি পাইছে আচলতে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াহে ঠগবাজ কৰিছে। আৰু সকলোৱে জানে আপোনালোকে যি ছ'চিয়েল মিডিয়াত আপোনালোকৰ থ্ৰুৱেদি আমি গম পাই আছোঁ শ্ৰীৰামপুৰত বিশাল এটা চিণ্ডিকেট চলিছে, বক্সিঘাটত বিশাল এটা চিণ্ডিকেট চলিছে আৰু কোকৰাঝাৰত সিদিনাখনৰ যি ঘটনা যি মানে আদিবাসী আৰু বড়োৰ লগত যি হোৱা আজি বড়ো আৰু আদিবাসীৰ মাজত আৰু এটা ভয় মানে আৰু এটা টকা নাই চৰকাৰত এটা টকা নোহোৱাকৈ তেখেতসকলে আমাৰ থৈ যোৱা 300 কৰোৰ টকা যি আমি থৈ গৈছিলোঁ যে আমাৰ নতুন চৰকাৰ যোনে হওক তেখেতসকলে কাম কৰক অলপমান বুলি ভাবি থৈ যোৱা পইচাৰে তেখেতসকলে এতিয়া আমাৰ যি আঁচনিসমূহ আছিল আমি যি মানে বেনিফিচিয়াৰীসকলক চিলেক্ট কৰিছিলোঁ সেই বেনিফিচিয়াৰীসকলকে তেখেতসকলে এতিয়া মানে আমাৰ মানুহকে তেখেতসকলে দি আছে আৰু ৰাস্তা ঘাট